बानजाग्रा युथ जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर, जों मिथिगौ रेपचारनि बिसय, जों खोनाबाय रेपचारनि बिसय। रेपचारा अखा मोफ्लामनाय बादिल' जागोन, मेगन मेख्रेबगासेल'। बे बिसयखौ नोंसोर खेला दासान। खोनानायाव बेफोर सल'बाथा बादि जानो हागौ, नाथाय जेब्ला जागोन आर बे समाव थालांगोन, अब्लाना बिखा सौवै सौवै हाथाय अरखे अरखे गाबनांगोन। थामथिम नंगौना नङा इसोरजों थांफानो? दिनै नों गावखौनो साननानै नाय। दिनै जोंनि इसोरखौ फोथायनाया माबादि? जों गावखौनो साननानै नायनि। दिनै जोंनि इसोरखौ दाव दाव खालामनाया, सिबिनाया थारैनो जिउजों, नंगौजों, सैथोजों ने? गारदो नोंनि गासैबो गाज्रि आखुथाय। समखौ नेबाय दा थासै। बेनो सम, बेनो मुगाया गोसो सोलायनायनि, नङाबा थालांनांगोन। संसारजों गेलेबाय दा थासै। सिरि मोनदो।